मुशालपुर जेलाव दोनबोहैनाया पुलिस थानानि मेल लकआप फिमेल लकआपनो आयौ गिनोसो ओंखारसोबाय आं Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो दाख्लैहाय गसाइगावआवहाय आङो जानालिगावआवहाय प्रग्राम गानो थांदोंमोन ना बैसागु प्रग्राम स' बेवहायनो संकस दैमा दङ ना बेनिनो फिसा ब्लग दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै जों दायो रायमना नेसनेल पार्क थांग्रा लामासिम मोनबाय जों ओंखाम जाखांनानैहाय प्रग्रामा जागासिनो दायो दा दसे उनावसो आंखौ थिखोगोननो जेब्लाबो एसे लेट जाखायो नालाय आंना ओंखायनो ओरैनो मानोथो थाबाय थानो बेखायनो जोङो संकस दैमा बे खाथिनो बेयावहाय बेरायना फैनोसै थांफेराखै नालाय एसे बेरायना फैनोसै नै बिराद पिकनिक जाफैदो मालाय ओइलाय नै बिराद बेनो नामा संकस दैमाया नो पिकनिक जोन फट' लानोसै न फट' लानोसै जोंहा फट' लानो मोनखायाखै जि मोजां दैयाव थांगासिनो मालाय सानैबो बा बेनो आरो न' संकस दैमाया ब मा बिलाइ नाव नामा अ बैदो थांफाबाय थानायनिफ्राय माहा थांगोन दा इसोरो नै बेनो मा बर्डार मोननाय इयो वेस्ट बेंगलजों बिटिआर आं खेबग्रोनोसै बेनि उनाव धिया आं खेबनो गोसोथार नङा आं जनासो खेबगोन खरै थांनोसै अन्थायाव जदो नैबे अन्थायाव थादो नङा नों मिथिंनिफ्रायसो खेबला नङा मिथिंनिफ्राय सानदावसो मोजां मोनदों मिथिंनिफ्राय दे होमबा गसंनानै ला नै गोजाननिफ्राय लानाङा लानानै इखौ मारै सलालै आङो सलतालफोरनि सिटिं जागा बै सान साइडजोंखौ मोजां मोनगोन बै सान नङा बेखौ मोजां मोनगोन बिराद फट' लागासिनो मालाय नङा मानो इथिं सान्दुंथिं उल्था नुदोना नायलाय है गलिगोन नायलाय आयौ भिडिअ खालामना नायलाय आं हाला ओइ नों मानसिफोरखौ नुवाखै नामा आं हालालै ओइ नोंनि खावलाया मानसि गिदिर जादों लोदो जाबाय लोदो मानसिनो थाग्राथ' लोदो जायो ओंखायनो लोगो मानसिनो लोदो जाबा दे मोसा बाङाय नायनो र' माबैसा मोसायो जोंनिया सुदा सोलिगासिनो दायो जों लावदुमदों आंनो सुट लागासिनो मा जायगामोनलाय संकस दैमायावहाय रायमना हा सुग्लिघाट चौधुरी घाट औ दायो नै चौधुरी घाटआवहाय जोङो शुटिं लागासिनो लावदुमजों आंजों दैया जि मोजां आं दुगैलांनो गोसो जाबायमोन खिन्थु दा प्रग्रामाव सोर मोसाबावगोन दे सुजाया मा जानांगौ अन्थाइनिसो दै बे नंमारगौ ना सानमाथिगानो ओरैनोसो बुंदों जों गसाइगाव प्रग्राम गानो फैदों नालाय ओमफ्राय संकस दैमाया खाथिखायनो जों बेरायनो फैबाय आरो शुटिं लायाखै ओरैनोसो थगायनाय दे
요즘에 비키지 않는 거는 내 마음이 가봐. 뭐야? 이도요. जि मोजां दुगैनोसो लुगैसोबायमोन प्रग्राम गैयामोनबाथ' दुगैनोसैमोनसो आङो जि मोजां आं थांफानो गोसो जायाखै आं थांनोनो गोसो जालायाखै जि मोजां मोनखादो गोसो गैयाबाबोथ' उपाय गैयाना फैफिननांगोन जेरावहाय इनभाइट खालामबाय जुदि नों बेनिफ्राय फैसाबो लाबोगोनबाथ' मोसायाबाथ' बहा गनो नङा होमबा आं हसायैनो दुगैनोसो नागिरमारदोंमोन बेयावहा खिन्थु उपाय गैयाना देलायखानाय दोङो देलायाखैमोनबाथ' दुगैना फैजागौमोन र' बिराद गिदिर जादोंमोन आरोना नै दखान सखान सब दंजोबोमोन नै मानसिफ्रा बिराद बुरजा जानानै दंमोन स' दायो जोङो आरो बै दहाय जेरावहाय ओंखाम जानो थांदोंमोन ना बिसोरनावनो दसे रेस्ट लानानै फैफिनसै प्रग्राम गाखांनायनि उनावबो आरो बहुत खामानिफोर थाबावो दा मोनसे जायगायाव थांगासिनो आङो ओमफ्राय नै दायो जोङो मुसलपुर पुलिस स्टेसनावहाय थांगासिनो आरो बेयावहाय जोंखौ सारा लिंहरदों एसपि सारा आरो असि सारा फन खालामदोंमोन नालाय ओमफ्राय मानो थाखाय थांदों होनना बुङोब्ला आंनि जिथु फेसबुक पेज दङ ना नैबेयो हेक जादों आरो नोंथांमोना सानना मिथियाखैमोन खोमा सिगांबो माने बेयावहाय गाज्रि गाज्रि स्टेटास गाज्रि गाज्रि फट'फोरनि स्टेटास बिदि होबाय थायो आरो स' बेनिनो मोनसे केस रेजिस्टार्ड खालामना दोनदोंमोन आङो सिगां अक्ट'बरनि 2021नि अक्ट'बरनि 3 तारिखावनो आरो ओमफ्राय दा बेनिनो निउ आपडेट माबा मोनसे निउस दङ स' बेनिखौ खबर लानो थाखाय थांदों आरो जोङो नै दायो जोङो पुलिस स्टेसनाव फैदो आंनि फेसबुकनि माबानि थाखाय नै बेयावहा जेलाव दोनोनो आरोना नै बेयावहा मिथिथारामोन आं नायनो र' माबायसा सोरबासो दं नामा रावबो गैया आयौ बिदिसो जायो आरो सिखावफोर जेलाव दोनबोहैनाया पुलिस थानानि मेल लकआप फिमेल लकआपनो आयौ गिनोसो ओंखारसोबाय आं आयौ पुलिस स्टेसनावबो जोंनियाव नेगासिनो सारखौ दहाय लोगो मोनखांखाबाय आरोना ओमफ्राय नेगासिनो आयौ आं दिनैसो लकआपखौ नुफेरबायलै आयौ नुफेराखैमोन ओरैनोथ' सिरियालफोरावसो नुदो मुभिफोरावसो नुदो रियेलावबो एखेथार माबा बिदि खथाथा फिसासा दोंलायलायो आं गिनो ओंखारोलै उन्दुनानै सिखारखांबाय ओमफ्राय आङो दहाय भिडिअ बानायबोनो हायासै उन्दुलांबायमोन नालाय गारियावनो आङो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ मोनसे आपडेट होनो नागिरदों आंनि फेसबुक पेज हेक जानायनि सायावहाय जे जिहेतु आंनि फेसबुक पेजआ हेक जादोंमोन ना बेयावहाय नोंथांमोना साननैसो सिगां नुदोंमोन ना जे हेकारा प्रप'ज खालामहरदोंमोन आरो हेकारा पाकिस्ताननि बेफोरबायदि लकेसन देखायदोंमोन ओमफ्राय बेयावहाय मोनसे टुइस्ट फैदों बे टुइस्टआनो जाहैबाय बे केसावहाय मानो थाखाय जोंखौ पुलिस स्टेसनाव लेंहरदोंमोन सारा मेन खोथायानो जाहैबाय बेयावहाय माने सासे बर' मानसिनि रेजिस्टार्ड मबाइल जेनेबा जाय फेसबुक एकाउन्टजों फेसबुकआ खेवनाय दङ बे नाम्बारा सासे बर' मानसिनिसो माने आं शक जादों आरोना खिन्थु बे मानसिया बिदि खालामथावना मानसि नङा आं साननायाव खिन्थु आजिखालि माखासे मानसिफोरखौ हमनो हाया न' एसे डाबल फेसनि मानसि थायो नुनायाव आलदा बा खामानियाव आलदा थिग बेबायदिनो खिन्थु आं सिगां उन्दैयाव लोगो मोननाय बे मानसिखौ बे हौवासाखौ खिन्थु बेबायदि टाइपनि जानाय नङा होननानै आं सानो आरोना ओमफ्राय बिस्रानि आं डाइरेक्ट कल खालामबाय पुलिसफोरा नाम्बारखौ हरबाय नालाय
बर' मानसिसो जोंनि खाथिनि खिन्थु आङो जेबो जायगानि नाम बा बेनि नामखौ आं लाथ'ला आरोना मानो होनना बुङोबा मालाबा बेबायदि केसबो जायो जे जोंनि फन नाम्बारा मालाबा गोमाबाय स' जोंनि फन नाम्बारखौ सोरबा इउज खालामनानै गाज्रि मानसिया गाज्रि खामानियाव बाहायबाय बेबायदि सोरबा खालामनोबो हानाय बिथाङा खालामाखैबो जानो हानाय खिन्थु बे नाम्बारा बिथांनावनो दङ दाबो ओमफ्राय बिब'आबो बिमायाबो जेनेबा बुंहरदों आंनि सिगाङावहाय मादैमोना जे जोंहा फिसालायाथ' बिदि खालामा आरो बेबायदि खामग्रा मानसिबो नङा बियोथ' माने गावनि खामानियावनो गाव बेस्थ' थायो बेफोरबायदि खामानियावहाय टाइम गैया बिदि होननानै औ नंगौ बेबो जोंबो जोंनि फंबायखौ जुदि सोरबा बुङोब्ला जोंबो अभियासलि बुंगोन जे जोंनि फंबाया बिदि नङा बे बिदि खालामनो हाया होननानै दा माने गासैबो पुलिसनि आखायावसै आरोना बेखायनो आङो मालायखौ डिफेम खालामनो गोसो गैया मालायखौ बदनाम खालामनो गोसो गैया बेनि थाखायनो आङो दा डिटेल्सफोरखौ होथ'ला मानो होनना बुङोबा बिथांमोना नङा होनना बुंदोंथ' मालायखौ नङियावलाय आरो बोरैथो होनो ना ओमफ्राय जेब्लानोखि बे तदन्तआ जोबनानै थांगोन हमजागोन अब्लाना आं नोंथांमोननो एकदम 110% आं डाइरेक्ट फट' डिटेल्स सब होजोबगोन खिन्थु दा होथ'आ आरोना खिन्थु आसरितसो मोन्दों आङो जाय मानसिया फार्स्टआवहाय हेक जानाय टाइमावहाय आंजों रायलायहरदोंमोन बेथ' पाकिस्तानिमोन भिडिअ कलबो रायलायलायनाया ओमफ्राय आरो लोगोसे प्रप'जबो खालामलायलायदोंमोन बिराद मिनिथावना खिन्थु बेयावहाय जोंनि आसामनि बा बिटिआरनि जोंनि जायगा खाथिनि मानसिनि एकाउन्ट फेसबुक एकाउन्टआ बोरै बेयावहाय लगइन जाना थाखो बोरै बेयावहाय एड खालामनानै होखो माने आसरित माने साननो गोनां आरोना ओमफ्राय आरो बे नाम्बाराबोथ' गोमायाखै जे बेलेगा इउज खालामनो बे नाम्बारानो दङ ओमफ्राय गोबावथार जाबायमोन जेबो आपडेट होआखैमोन आरो मैयानिफ्राय आरो गाज्रि मोनसे स्टेटास होनाय नुदों आङो आंनि बे फेसबुक माबायावहाय पेजावहाय आरो आं जास्ट फेसबुक प्रफाइलखौल' खेवनो हायो फेसबुक पेजखौ खेवनो हाया माने आंखौ एडमिननिफ्राय बोखारबाय आरोना मालिकनिफ्राय आंखौ दाहोना खालामना दोनफैबाय दाहोना खालामबाबो एटलिस्ट आं न'आव थानो हागौमोन दाहोनाबो नंबोला एकदम बयकट खालामबाय आंखौ फेसबुक पेजनिफ्राय होनदों ओमफ्राय दा पुलिसा होनदों जे बेनियाव सोंगोन जोङो ओमफ्राय दा गाबोनहाय बिथांमोनखौ लिंहरदों आरो बिथांमोना फैगोन पुलिसजों रायलायगोन आरो नायनोसै ना मा जायो खिन्थु आसरित आरो साननो गोनां खोथा जे पाकिस्ताननि मानसिजों बा गुबुन हादरनि मानसिजों जिथु फेसबुकआ हेक जाबाय बेनि उनावबो जोंनि बिटिआरनि बा जोंनि बर' मानसिनि एकाउन्टआ बोरै आंनि फेसबुक पेजावहाय लगइन जानानै दिन्थिनाय थाखो जेनेबा लगइन जानानै दङ बेखौ आसरित मोनदों मानो होनना बुङोबा बिथांमोनाथ' साइबार एक्सपार्ट बिथांमोना चेक खालामनायावहाय मोनबाय आरोना नाम्बार आरो बे नाम्बारा बबे डकुमेन्ट्सखौ होनानै दिहुननाय बे बुस्थुआ ओंखारदों आरो स' नायनोसै समा माबायदि सल्भ खालामना होयो प्रब्लेम्सखौहाय नायनोसै आरो साइबार क्राइमाथ' बिराद मोनसे गिदिर क्राइम जुदि बिथाङा भुल मावमारदोंबा बिथाङाथ' साजाखौ मोनखागोन आरो टाइम लायो न' पुलिसनि खामानिफोरा खिन्थु हेल्प जे होदों बेनि थाखाय आं साबायखर बावहरो मुसलपुर पुलिस स्टेशननि सार असिखौहाय आरो लोगोसे एसपि सारखौहाय साबायखर बावहरो बिथांमोना आंनि खामानिखौ एसेबाबो हेल्प होदों स' बेखिनियानोसै आपडेटा नेक्स्ट उनफोरावहाय मिथिबा आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो गोबाङानो मिथियाखैमोन खोमा आंनि पेजआ हेक जादों होननानै हेक जाबाय बिराद भिउसबो फैयोमोन नायलाय बिराद भिउसबो फैयोमोन रांबो खामायदोंमोन मासे एसे एनैबाबो बेखौबो जुदि हेक खालामनानै बिदि लांबाय मा माने सा नायनो बायो आंखौ फेसबुक पेजबो हेक खालामजायो इउटुब चेनेलबो हेक खालामजायो बयकटबो खालामजायो मा होनबावनो इमान दुखु थांनाय जोनोमफोराव बिराद पाप मावनानै फैदोंमोन आंलाय आं बेखायनो बिराद दुखु दाहा सहायनाङो होनदों जेबो नङा दुखु दाहा मानसिनि लाइफआव फैखागोन बेनिफ्राय सौसिनो हानायासो मानसिनि गिदिर गुन मिथिबाय